खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। दिनैनि भिडिअआ ब्लग भिडिअ नङा, कुइसननि रिप्लाइ भिडिअ बायदि जागोन आरोना। दिनैनि भिडिअआ रिप्लाइ भिडिअआनो होननांगोन। माने बे कुइसनफोरा दामानि एसे फैगासिनो आरो बै साननैसोबो फैदोंमोन फैनायालाय, ओमफ्राय आङो रिप्लाइ हरथ'वाखैमोन। ओमफ्राय दा एसे बारा फैदों आरोना। भिडिअनि अनगायैबो बाहेरफोरावबो बे कुइसनखौ दासिम एसे बारा खालामगासिनो। बिनिखायनो आङो दिनै भिडिअआवनो खोन्थास्रानोसै होननानै बे भिडिअखौ बानायबाय आङो। माने बेबिनि सायाव आरोना। बुहुत मानसियानो आंखौ दामानि ओरैबायदि सोंगासिनो, नों मानो दाबो बेबि लाबोआखै? बेबि लाबोदो आब', बेबि लाबोदो। नोंलाय बेबिनि महर मोखां नायनो लुगैया नामा रिया? बेफोरबायदि आरोना। सोरबाथ' मोजां दलर-दलरहैनो कुइसन खालामो आरो सोरबा एसे लाजि फोनांनाय बायदिबो कुइसन खालामो। बिनिखायनो आङो दिनै बे भिडिअखौ बानायस्रानोसै होननानै बानायनो लाबाय। आंथ' बेबिनि सायाव भिडिअ बानायनाया एबारजों खोनथाम जाबाय आरोना। दानि जुगावलाय मा हाबा जानानै मास मोननै मास मोनथाम थाबानो मानसिफोरा गथ' खांजानो लुगैयोना। नै दाथ' आंहा हाबा जानायानो बोसोरब्रै गाहाम जालायलायलांबाय नालाय, बेनिखायनो कुइसनफोराबो फायो बिरादनो। जेबो नङा, आंबो जेबो मोना, सोंजाथावना जाखाबाय नालाय, बेनिखायनो जेबो मोना आरोना। आंबो सोंखागोन बयबो। खोन्थानोबो लाजिलायलाङो, नाथाय मालाबा समाव खोन्थाना लानायाबो मोजां। बेनिखायनो आं दिनै खोन्थानानै लास्रानोसै। आङो बेबि लाबोनो ट्राइ खालामगासिनोमोन। 2 इयार्सआनो जाबाय आङो ट्राइ खालामनाया बेबि लाबोनो थाखाय। बेसेबां खस्थ' सहायनांदों बेबि लाबोनो थाखायनो, बेसेबां डक्टरफोरनाव नायजानो नांदों। आरो डक्टरनि अनगायैबो सोरबा मालाय बेबि मोनखांनायफोरा बुङो नालाय, डक्टरजों जायाब्ला आरो बै गाङलिया अजाफोर थायो नालाय, बिदियाथ' थाखायो गामि गालाफोराव। ओमफ्रायो बिदिफोरजोंबो बिदिफोरजों नायजाबाबो थायो, सोरबा मोनो एरियो होननानै बुङो नालाय। बिनिखायनो जोङो डक्टरफोरजोंबो नायजादों, गाङलिया अजाफोरजोंबो नायजादों। इमान मुलि जायो आङो बेबिनि थाखायनो, बिराद मुलि जाबाय आरोना। नोंथांमोना फोथायनाय नङा, बेबिनि थाखायनो जोंहा दासिम 2 लाखसो खरसा जाबाय। नाथाय आङो दासिमबो प्रेगनेन्सि जायाखै आरोना। बिनि थाखायनो आङो बिराद दुखु। दाथ' आंखौ प्रेगनेन्सि जायैखौ बुहुत मानसियानो मिन्थियो नालाय, गामिनि गासैबो मिन्थिखायो। आरो बे खाथि खालाफोरनियाबो बुहुत मानसियानो मिन्थियो, आरो सोरबा मिन्थियाबो जानो हागौ। ओमफ्राय आङो दिनै भिडिअआव गासैखौबो खोन्थाना लानोसै आरोना, जाहाथे गासैबो मिन्थिस्रायो। बेखायनो खोन्थानो होननानैनो बानायथारबाय आं बे भिडिअखौ। ओमफ्राय आंथ' बेफोरबायदि टेनसन थाब्लाबाबो बिराद मिनि खुसि रंजा बाजा जेबो टेनसन गैयि बायदि देखायो नालाय। सोरबा बुङो आरोना, मेगन सानासो बुङो ना मानानै बुङो मोनथिला। इसेबां बेफोरबायदि दुखु थानानैबो दुखुखौनो जायादां होरियादां होननानै बुंलाबायो आरो। आंनि देखायाव बुङाब्लाबो बेलेगफोराव आन्दोफोराव बुङो। नाथायबा जायफोरा आंखौ मोजां मोनोना, बिसोरो लोगोफोरा आंनो खोन्थाफैफिनो आरोना। ओमफ्राय आं दुखु मोनो आरो बिदि बुंनायखौ। बिदि बुंनो नाङा आरोना, दुखु मोनो। मानो दुखु गैया जानो न'? आंहा मालाय मानसिफोरा हाबा जाखांनायनि उनावहाय बयबाबो सानखायो, फेमिलि खालामनायनि खोथा बयबो सानखायो। जोंबोथ' हाबा जानाया गोबावआनो जासाबबाय, जोंहाबोथ' फेमिलि खालामनायनि खोथा दं। नाथायबा जोंहा साननाय बायदि जायाखै, लुबैनाय बायदि जायाखै। बेनो जोंनि खाफाल गाज्रि आरोना, जायनि थाखाय जों मालायफोरजों बायदिसिना बुंनानै मिनिजादों, बायदिसिना बुंनानै एदाव जादों। बेफोरबायदि जाहैदों आरोना। दानि जुगावथ' हाबा जानानै थाब गथ' जोनोम होनो हायाबाबो बायदिसिनायाथ' बुंनाया जाखायोखा। ओरैबायदि आरोना, मानसिफोरा हाबा जानो होनबा जानो हाया, गथ' खांनो होनबा खांनो हाया। नाथाय समथे हाबा जानो हायाब्लाबो बोराय गना जानानै थानाय, बुरै गना जानानै थानाय बायदिसिना बुंजायो, मानसिफोरजों मिनिजायो समाजावहाय। आरो हाबा जानानैबो समथे गथ' खांनो हायाब्लाथाय बायदिसिना बुंजागोन, एदाव जागोन, सोरजोंबा गाज्रि रावबो बुंजागोन, मिनिजागोन। बेबायदि आरोना, जेराव आं दायो जागासिनो दङ। जोंबोथ' बेबायदि जानो होननानै जायाखैना न' लोगोफोर। बे गोजौनियानो खाफालाव लिरनानै दोनाखैब्ला माबोरै गथ'खौ आङो खांनो होनबानो खांनो हानो न' लोगोफोर? खाफालाव जि लिरनाय दङ बेसो जालाङो नालाय, दुखु खालामबाय थानाबो लाब गैया। आरो बेखौनो सानबाय थानाबो लाब गैया। आरो गावनि दुखुखौनो दुखु दङ होननानै दुखु देखायबाय थानाबो लाब गैया आरोना। इसोरा जाबादि लिरनानै दोनदों बेबादिनो सोलिलांगोन। सोरबा
हाबा जायालासिनो थैजासिमबो सोलिलांनो गोनां जायो आरो सोरबा सोरबा हाबा जानानैबो गथ' गथाय गैयालासिनो थैजासिम संसार जालांनो गोनां जायो। बियो गासैबो इसोरनि लिरनाय मथेसो जायो। मालाबा मोगा मोगिनो बायदिसिना बुंनानै लाजि फोनांजायो, बिराद दुखु मोनो आरो आंथ' गाबनानो दुखु जानानो आंगायलायबायसो अहालायबायसो। नाथाय आंनि गाबनाय आंनि दुखुखौ रावबो नुवा, खालि मुथुआल' नुयो। मुथुनि अनगायै रावबो नुवा। आङो देखायाना बाहेराव, आङो आंनि दुखुखौ बाहेराव देखायनो बायो। मानो देखायनो बायो मिथिगौना लोगोफोर? आं आंनि थाखायनो गुबुनखौ दुखु मोनजानो गियो, दुखु मोनजानो बायो। आंखौथ' एसेबां सोरबा सोरबा मोजां मोनो नालाय, आंनि साबसक्राइबारफोरानो सोरबा सोरबा आंखौ बिराद मोजां मोनो। आरो बिनि अनगायैबो आंनि बिमा बिफा आरो जोंहानि न'खरनि बंस' फेमिलि सोरबा सोरबा बिदिनो आंखौ बिराद मोजां मोनग्रा दङ नालाय। ओमफ्रायो बिसोरनि सिगाङाव आं आंनि दुखुखौनो दुखु जादों होननानै दुखु देखायबाय थाब्ला बिसोरबोथ' आंनि थाखायनो दुखु मोनफागोन नालाय। मानोना बिसोरथ' आंखौ अनो, आंखौथ' मोजां मोनो। आं दुखु जाब्लाथ' बिसोरबो दुखु जाखागोन। बिनिखायनो आंहा दुखु दङब्लाबो दुखुखौ आङो देखाया आरो बाहेरावहाय। ओमफ्राय दा आङो बाहेराव आंनि दुखुखौ देखाया नालाय, रंजा बाजा मिनि खुसि मिनि देखायबाय थायो नालाय, दा बेखौबो मेगन सासिगोन आरोना सोरबा सोरबा। बेफोरबायदि दुखु थानानैबो दुखु जाया एरिया, बेबिखौनो लाबोनो गोसो जाखाया खोमा बियो एरिया बायदिसिना बुंनानै लाजि फोनाङो आरोना सोरबा सोरबा। नाथाय आं खोनाफिनजोबो आरो बिदिथ' बुंनो नाङामोन बुंनाया। बिराद दुखु मोनो आरो माथो बुंबावनो। इसोरानो खाफालाव लिरनानै दोनाखैबाथ' आं बेबि लाबोनो होनब्लाथ' लाबोनो हाया। इसोरा जाबायदि लिरदो बेबायदिसो सोलिलांनो गोनां जायो। आरो इसोर लिरना दोननायखौथ' जोङो खोमोरनाबो लानो हाया नालाय। रावबो मोनथिया न' लोगोफोर, सोरनि जिउआव सोरनि देहायाव मा प्रब्लेम थाखोमायो, मा दुखु थायो, रावबो मोनथिया। दायोथ' आंखौ बुहुत मानसियानो सोरबा सोरबा कमेन्टआवबो बुंहरो आरोना, आब'नि जिउआनो मोजांथार, मिनि खुसि, बिराद हेपि फेमिलि ओरै बायदिसिना बुंहरो। नाथाय आंहाबोदि एसेबां गिदिर प्रब्लेम जानानै दं बेखौ आं खोन्थायामोनबाथ' नोंथांमोनाबो मोनथिनाय नङामोन। नाथाय आं दिनै खोन्थाबाय, आंहाबोदि मिनि खुसि थाब्लाबाबोदि बेसेबां दुखु दङ लाइफआवहाय। आंथ' इसेबां गथ'फोर मोजां मोनो, नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबाय थाबा नुलांबाय थागोन। आं सोरनि गथ'खौ बामो, सोरनि गथ'खौ बामा। आं एसेबां गथ' नुबानो साबखांलाबायो, बामनो लुगैयो। आगोलनिफ्रायनो बिदिखा आङो, बिराद गथ'फोर मोजां मोनो। अब्लालाय मानोथो आं बेबि लाबोनो गोसो जाया जानो न' लोगोफोर? बेबिखौथ' आङो लाबोनो ट्राइ खालामगासिनो। नाथाय जायाखै। बेसेबां दुखु जायो, बेसेबां गाबखोमायो, नाथाय आंनि गाबनायखौ रावबो नुवा आरोना लोगोफोर, रावबो नुवा। ओमफ्राय दाबो आङो बे भिडिअआवहाय मिनि रायज्लायगासिनो। सोरबा सोरबा साननो हागौ दुखुनि खोथा फोरमायदोंब्लाबो माथो मिनिसो रायज्लायगासिनो होननानै साननो हागौ। नाथाय आङो नैबेयावसो जायो आंना दुखुआ, दोब मोनो आरोना गोसोआव। सोरबा सोरबा साननो हागौ आं मानो दासिमबो प्रेगनेन्सि जायाखै, बेनि थाखाय गुमैयासो माबाफोर प्रब्लेमफोर दं नामा होननानै सानबाय बायनो हागौ। आजिखालि हौवासाफोरनावबो गोबां प्रब्लेम थायो नालाय, बिदि साननो हागौ आरो। बिनिखायनो आङो दिनै खोन्थाजोबथारनोसै गासैखौबो। जोङो डक्टरनियाव मोजाङैनो सानैबो नायजाबाय, आंहाबो जेबो प्रब्लेम गैया आरो जाहा मुथाबो जेबो प्रब्लेम गैया। नाथाय मानि थाखाय प्रेगनेन्सि जाया आं बेखौथ' मिथिला। मा खालामनो न', खाफालनि लिरनाय। उनफोरावहाय आङो मोनबा लासिगोन आरो मोनाबाथ' मा खालामबावनो, बेबायदिनो सोलिलांनो गोनां जासिगोन। आरो आङो दाबो नायजाबाय थायो डक्टरफोरनाव। डक्टरफोरालाय बुङो आंखौ बेबि मोनगोन लासैनो मोनगोन ओरै होननानै बुङो। आंहाबो फोथायनाय दङ मोनगोन होननानै। ओमफ्राय दा माला मोनगोन आं बेखौ मिथिला आरो। बिनिखायनो नोंथांमोनाथ' आंखौ कुइसन खालामो नालाय, माला लाबोगोन बेफोरबायदि कुइसन खालामहरनायाव आङो डाइरेक्ट एन्सारखौ होनो हाया आरोना। मा होननानै एन्सार होगोन जायो आङो। मालाबा कुइसनखौ नायनानै बोरैबा ख्लाबबो मोनखाङो, गोसोफोरा दुखु मोनखाङो। ओमफ्रायो सोरबाफोर आंनि भिडिअखौथ' गोबां हाबा जानाय मानसिफोराबो नायो नालाय, सोरबाफोर बेबायदि प्रब्लेमाव गोग्लैनानै थानानै ओमफ्राय सोरबा डक्टरफोरजों नायजाबायनानै उनावहाय बेबिफोर मोनदोंबा आंनो कमेन्टआव लिरनानै नोंथांमोना खोन्थाहरब्लानो जाबाय। आंबो बिराद बेबि लाबोनो गोसो जाबायमोन, नाथायबा आंनि लुगैनाय बायदि दासिमबो जाफुंहोनो हायाखै। नोंथांमोना सोरबाफोर आंखौ हेल्प खालामनो हायोबा खालामहरबानो जाबाय।
आङो दिनैनि भिडिअ'खौ बे कुइसननि एन्सारखौ होनो थाखायनो खालामदोंमोन आरोलाय माथो बुंबावनो दे लोगोफोर बिदिब्ला एसेनोसै